GI टेगआ मा गोबांनाव सोंथि फैयो, गोबाङा मिथियो आरो गोबाङानो मिथिया। आंनि हानायनिफ्राय एसे आं फोरमायनानै होगोन। दा गोबांथार खौरां मोनगासिनो दं जोङो, माखासे जोंनि बुस्थुफोरा बर'लेण्ड बा बर' कालसारजों रिलेटेड बेफोरो GI टेग मोननो थांगासिनो दङ। दा GI टेगआ मा, बे मोनसे गेदेर सोंलु फैयो। आं खौरां नुदों, अबे खौराङाव आं बेखौबो बुंगोन जे माया माब्रै मोननो थांगासिनो दङ। जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन जायखौ जोङो बुङो, BTR सरकारनि नाजानायजों माने जोंनि बर'नि मुंदांखा ओंख्रि जेरै अनला, नारजि ओंख्रि, नाफाम ओंख्रि बायदिखौ लानानै गासै 21था मुवा बेसादफोरा थाबैनो GI टेग मोनसिगोन। जोंहा मानगोनां खाथिराम बर' सारा बुंदों। GI टेगआ मोनसे इन्डिकेसन जायखौ जोङो जाय प्रडाक्ट साइन, बेयो जाहैबाय प्रडाक्टनि क्वालिटिखौ बेस खालामनानै मोनसे माने बे प्रडाक्टआ बयजोंबो सिनायजानाय मोनसे लेभेलाव थाङो। GI टेग जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन, जाय प्रडाक्टआ बेस जाहैयो जोंहा सिनायजानाय वर्ल्ड ट्रेड अर्गेनाइजेसन बा WTO जोंबो माने सारा बुहुमावनो मोनसे सिनायथि मोननो मोनसे चान्स थायो आरो बिनि क्वालिटिया बारायो। सोर फैखो? आदा फैबाय दां गारि लानानै। थ' जिखुनुआनो जाया, GI टेग मोननो थांगासिनो दं माखासे जोंनि प्रडाक्टसफोर ओमफ्राय बुस्थुफोरा। बे जोंनि थाखाय गोजोनथाव। रिसेन्टलि जोंहा बिहु फालियाबो मोनखांबाय आसामनि, गोबां रंजादोंमोन एसामिसफोरा। दा बर'नियाबो सोरबा बिदि एप्लाइ खालामदोंबा बे गोजोनथाव। सोर एप्लाइ खालामनो हायो बेखौ होनोब्ला इन्डिभिजुवेलि जायफ्रा ट्रेड, बेफोरबायदिनो आं गुवारै बिजिरनानै होआब्लाबो आं माखासेफोरखौहाय नोंथांमोननो खिथानो, माने हु केन एप्लाइ दिस ना। जोंहा GI टेगखौ एनि पार्सन हु प्रडिउस मेक्स मेनुफेक्सारार, जायफ्रा दिहुनगिरिफोर, ट्रेडार्स, पेकेजेस अर डिलिं, जायफ्रा डिल खालामो बैसोरबो बेखौहाय GI टेगखौ एप्लाइ खालामनो हायो। थ' बेबायदि आरोना। दा लोगोसे GI टेगआ 1999 जोंनि जोनोमनि बोसोरसे उन होनजायो। बिनिफ्राय जागायनानै जोंहा फार्स्ट GI टेग जोंहा मोननो हादोंमोन दार्जिलिं टि, बियो 2004आव। दा 2004आव दार्जिलिं टिया GI टेग मोनग्रोनानै, GI टेगआ मोनसे पेरियडिक थायो, जेब्ला 2004आव मोनब्ला 10 इयार्ससिम थायो आरोना, टार्म बायदि। दा 2014सिममोन। दा गुबुन गुबुन बेसादफ्रा गुबुन गुबुन स्टेट्सफ्राव गाव गावनि सिनायथि होनो नैबे GI टेगखौ एप्लाइ खालामनानै GI टेगआव आप्रुभ जानानै खायफा सिनायथि मोननो हादों आरोना। थिग बेबायदिनो जोंनि बर'नि माखासे बेसादफ्राबो, जेरै ओंख्रियानो होन, जेरै आर'नाइ बेफोरबायदियाबो मोनोबा, गामसा GI टेग मोनजोबोब्ला निस्सय बियो भारतआवल' नङा, भारतनिफ्राय बाहेरावबो गुबुनावबो बर'फ्रा बिदि खालामो, नै बिदि दं बर'फोरनाव, बे बर'फोरजों दिहुनजानाय, जोंनि नामा बारायहैगोन आरोना, WTOनि मददजों सिनायजानाय जाहैयो। थ' बेखौहाय इन्डिभिजुवेलफ्राबो, जायफ्रा ट्रेडार्सफोर, प्रडिउसारफोर, बिसोरबो एप्लाइ खालामनो हायो होननानै जों मिथिनो मोनो। दा खायफा निउसावहाय गोबां बारा दामनायखौ जों नुयो, मानो होनोब्ला गभर्नमेन्टनि मानसिया एप्लाइ खालामबाय नालाय, जोंनि थाखाय मोजां। नाथाय गावनि पार्टिनि लाबनि थाखाय किसुमानखौ नै उमुगासो बानायदों, उमुग पार्टियासो बानायदों, उमुग पार्टियासो बानायदों होनस्लायस्लाय सासे इन्डिभिजुवेलनि नामखौ होनानै बानायोब्ला मोजांसिन जायो होननानै आं सानो। थ' बे आरोना। थ' गोजोननाय दङ बिदि जोंनि गेजेराव सोरबा सानखांनो रोंदोंबा, आरो मोनथ'वाखै दायो, मोनबा GI टेग मोनथारोबासो निउसखौ गोगोमसिम दानबावबा जों जागोन होननानै आं सानो। लाभ इउ अल।